गिबियावनो आं बरबरी आनसलिक बाथौ फुजा आफादनि आफादगिरि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जोंनि बरबरी बाथौ फुजा खुंनो गोनां 38थि जे फुजा बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनो मोननानै गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि सेराव आं रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गासै फुजा नायनानै मोजां मोनग्रा रायजोनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। जों नैबे बरबरी आनसलिक बाथौ फुजाखौ जोङो 1985 मायथाइयाव जों गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै 38 बोसोर जाबाय। जोङो नैबे फुजाखौ देग्लाय 38 बोसोराव जोङो आगान होनाय हिसाबै जोङो 38थि बरबरी आनसलिक बाथौ फुजा होननानै जोङो हाबाफारियाव होनाय जादों। जोंनि नैबे फुजायाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों। जों देग्लाय जोंखौनो जोङो खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन। मानो होनोब्ला जों दिनै जिखिनि हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोङो जोंनि आफादा नागिरनाय बायदि जोङो मोननो हादों। आरो हमनानै लानायदो जोङो एक्सप' लाबोदों। बे एक्सप'आ जोंनि थाखाय बेसेबांबा माने गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय माने बेसेबांबा समायना रमायना। मानो होनोब्ला नैबे जोंनि एक्सप'आव जिखिनि फैनो गोनां बे फैनो गोनाङाव बिथांमोना बुंबाय थादों थोंजोङै बेवहाय सिलिगुरि आरो कलकातानि मुवा बेसादफोर फैगोन आरो बेवहाय खम बेसेनावनो मुवा बेसादखौ नोंथांमोना बायनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। लोगोसेयावनो जोंहा बेवहायनो मिना बाजार दंफायो। मिना बाजारावबो जोंहा ओरैबायसा गोग्गाथाव जादों एबार जाय मिना बाजारखौ जोङो नागिरबाबो मोनाखैमोन जोङो थांनाय बोसोरफोराव। नाथाय देग्लाय जोङो बे मिना बाजारखौ मोननो हादों। जाय मिना बाजारनि गेजेरजों थाबायस्लिंनो रोंनाय उन्दै बैसोनिफ्राय बोराय बैसोसिम बेवहाय रंजानो हानाय मुवा थागोन आरो लोगोसेयावनो जोंहा नैबे सार्कास थागोन। निउ कमल सार्कास लाबोग्रा बिथांमोना बुंदों जे देग्लाय नोंथांमोना खाफाल गोनां जे बे सार्कासा जोंनि आसामाव माने खेबसेबो दिन्थिनाय जायाखै। बेयो महाराष्ट्रनि। बेवहाय गोबां माने खेलाफोर थागोन जाय खेलाखौ दासिमबो आसामाव माने नुनो मोनाखै। बेफोर खेलाखौ नुनो मोनगोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा 5 खालारनिफ्राय आलायारन थियेटार दङ। बर'नि जाखांफुनाय बयबो मिथिगौ आलायारन थियेटारखौ। बे आलायारन थियेटारा बर'नि मोनसे थियेटार। बियो जाखांफुनाय बयजोंबो अनसायजानाय आरो बेवहायनो बर'नि एक्टर दिनेश रामसियारि बिथाङा बेवहाय फाव लागोन आरो बिथांखौ रायजो राजाफोरा बयबो अनसायो। बे लेखा गासै रायजो राजाफोरा बे आलायारन थियेटारखौ नायनानैबो जोंनि बेवहाय मोजां मोनगोन। जोंनि हाबाफारि बायदियै जोंनि नैबे फुजायाव नायनानैबो जोंनि बेवहाय मोजां मोनगोन। जोंनि हाबाफारि बायदियै जोंनि नैबे फुजायाव बेखिनिखौ लानाय जादों। हारिमु बिथिङाव जोङो जोंनिया 1 खालारनिफ्राय 8 खालारसिम जागोन। बे 1 खालारनिफ्राय 8 खालारसिमनि गेजेराव जोंहा 2 खालार खालि गासै हाबाफारिया बेखेवनाय जागोन। नाथाय 1 खालार खालि जोंहा धोरोम सावराय मेल जागोन। 2 खालारनिफ्राय गासैबो बिथिङावनो जोंना सोलिगोन। जोङो 2 खालार खालि केसेटजों मोसानाय बर'खौल' लादों जोङो। बर' केसेटजों मोसानाय बेखौ जोङो बादायनाय लादों। बेनि गिबि बान्था हिसाबै जोङो 4,000 लानाय जादों। नैथि बान्थायाव 3,000 आरो थामथि बान्थायाव 2,000 लानाय जादों। बिनिनो 5 खालार खालि रुंसारि निजोरा रुंसारि निजोरा मुसाहारि गोसोखांथि बाथौ आर'ज रोजाबनाय जोङो बादायनाय लानाय जादों। बेवहाय रुंसारि निजोरा मुसाहारिनि न'खरनि बिगोमाया बे बान्थाखौ होनाय जागोन। बेवहायबो गिबि बान्था मोनगिरिया 4,000, नैथियाव 3,000 आरो थामथि बान्थायाव 2,000 होनाय जागोन। बेनिफ्राय 6 खालार खालि बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जोंहा मोनसे बर'नि रोजाबगिरि खायसे जोंनि गेजेराव माने ओरैबायदि जालांबाय जे दासिमबो बे मेथाइफोरा जोंनि गेजेराव नुजानो मोनाखै। बेनो जाबाय जोंहा हाबा मेथाइ। जोंनि गेजेराव हाबा मेथाइखौ जोङो बर'है रोजाबनायखौ जोङो खोब खम मोननाय जादों। ओंखायनो